बे समाव दाखालि थांनाय 14 थारिखआव जेब्ला गसाइगावआवहाय बिटिआरनि जे सिगनेटरिफोरखौ बरायनाय समाव हाग्रामा प्रमद बर' बिथाङा जे बुंदों हाग्रामा महिलारिया माने जोंनि बर'फोरनि गेजेराव गोदान गान्धी जोनोम जादों होनना बुंदों। दा बे बिथिङाव प्रमद बर'आथ' बेफारिसो खामानि गैया, बे बेफारि बर' जाथिखौ फाननानै फैदों बियो। बेहालाय जों आंखौ बेबायदि बुंनायनि जेबो अधिकार गैया बेहा। प्रमद बर'आ दिल्लीयाव सारेन्डार खालामनानै फैदों, जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै सुक्ति खालामनानै फैदों। जोंना लाबा बेल' जे बर'नि गेजेराव माने सेपारेट स्टेटनि नामाव आन्दलन जाला। बिराद सान्थि मोनबाय आङो, बिराद सान्थि मोनदों। आरो एनडिएफबि मोनब्रैबो गटआ दिनै अस्त्र गारनानै बर' समाजजों एखेलगे थाफानानै बे ओनसोलनि माने बे बर' समाजजों गोरोबनानै खामानि मावलांनायनि जिथु सिन्था खालामनानै सान्थिनि सुक्ति खालामदों, बेल' बिराद मोजां। आरो एनडिएफबिजों जिथु जादों बेयो सान्थिनि सुक्ति, बा एबसुजों जिथु जादों बेबो सान्थिनि सुक्तियानो, जेबो गोदान जेबो जिनिस गैया। खिन्थु प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोरखौ लानानै बहुद बोसोर थगायबोबाय थादोंमोन। दिनै नुजाबाय प्रमद बर'आ माने बर' रायजो राजाफोरखौ लानानै आन्दलन खालामनाया राजनितिनि थाखायसोमोन। दिनै नुजाबाय। मोनसे समाव बुंदोंमोन बियो, प्रमद बर'आ बुंदोंमोन जे आङो एमसिएलए एम बा एमपि एमएलए जानो थाखाय आङो आन्दलन खालामाखै होनना बुंदोंमोन। खिन्थु दिनै सुक्तिनि उनावनो, सुक्तियाथ' जिर'खा, बे सान्थि सुक्ति बियो मोनसे सुक्तिनि दारै गोदान जिनिस जेबो मोनाखै। बरंस बिटिसिखौ माने बिटिसिनिफ्राय गामि दानख'नो हागोन होननानैसो सुक्ति खालामनानै फैदों। सान्थि सुक्तिनि बादै जेबो जायाखै। ओमफ्राय प्रमद बर'आ दिनै एबसुनि प्रेसिडेन्टखौ गारबाय, पलिटिक्सआव फैनो नागिरदों, फैथों, गाज्रि नङा, फैथों, सिफ जानो नागिरदों। खिन्थु प्रमद बर'आ जोंबादि थासान्दियाव सिफ जानायनि